जितु जोंनि आंनि सिनायथिखौ होग्रोनो नागिरदों। आंनि मुङा मिथुन स्वर्गियारि, आंना समस्थिया दिहिरा। दिनै जितु मोनसे थाखानाय रुलिं गभर्नमेन्टआव थाखानाय हान्जाखौ गारनानै फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जों गोबां सम अबजार्भ खालामबाय थादों। जेनेबा नोंथांमोना नुगासिनो मोनसे नेशनेल पार्टि बिजेपिनि जितु डमिनेन्स, बे डमिनेन्सआव थायोब्ला जोंनि 35 लाख जिखिनि बर'फोर दङ बिसोरनि फिउचारा एसे खोमसियाव थांगोन नामा, बेखौ जों नोजोर होनानै नुदों। मानो होनना बुङोब्ला गोबां जिखिनि 5 बोसोराव इउपिपिएल सरकारा मावनाय खामानिफोर, बे खामानिफोराव जों नुबोगासिनो खायसे अभाब अभिजग बेफोरखौ सुफुंनानै होनो हायाखै। दा जोंहा बर' हिसाबै जों नुबाय जिखिनि जोंनि सुबुं अनजिमा, बे सुबुं अनजिमायाव जोङो 2 गाहाम जों आनसलिक दल जों सालायनानै लाखिनो हानाया बहुद गोब्राब। मानो होनोब्ला जों गोदोनो मिथिगौ ब्रिटिशफोरा जोंखौ मा खालामदों, डिभाइड एन्ड रुल। जेरैहाय जोंहाबो दिनै 2 गावबाय नालाय, डिभाइड एन्ड रुल, जोङो सोरखौबा खोमायाव हमगोन, सोरखौबा आथिङाव हमगोन, बिदिनो गादबनानै दोननो नाजागोन। दा बे खेथ्रआव सारा जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरा बुजिनायनि सम जाबाय, लाइमोनफोरा बुजिनायनि सम जाबाय, जाहाथे फैगौ समाव जितु 2025 मायथाइयाव जोङो माने बिपिएफ दोलोखौ लाबोनो थाखाय गासैबो खामानि मावनांगोन। लाइमोनफोरा दिनै बुजिनांगोन जोंहा जितु जोंनि संस्थापन, लाइमोनफोरनि जितु थांना थानायनि जिउ राहा, 5 बोसोराव जों दिनै नायबाय मोनसेबो माने जोङो पस्टफोराव माने मा खालामनाय, बेखौ पस्टफोरखौ फिलआप खालामनाय बेफोरखौ जों नुवासै। दिनै बुंनो थाङोब्ला आं मोनसे एनजिअ खामानि मावोमोन। बे एनजिअ खामानि मावनानै सारा बाक्सा डिस्ट्रिक्टआव आं गासैबो स्कुलफोराव आं हाबदों। बेयाव आङो अभाब अभिजग आं खोनासंदों। बेयाव नुयो जोङो मोनसे स्कुलावनो अबावबा 12टा गाहाम पस्ट खालि दङ, अबावबा साइन्स टिचार गैया, अबावबा माने हिन्दी टिचार गैया। दा बेफोरखौ सुफुंना होनायनि दायथ'आ सोरनिमोन? दिनै प्रमद बर' बिथाङा बुङो क्वालिटि इडुकेसन। क्वालिटि इडुकेसना माब्ला फैगोन? क्वालिटि इडुकेसना फैनांगौब्ला जोंनो नांगोन क्वालिटि टिचार। दा बेबायदि क्वालिटि टिचारफोरखौ जुदि जोङो समाव एपइन्ट खालामाबा जोंनि जितु गोदान जेनेरेसन, बे जेनेरेसना मालाबाबो माने जोङो साक्सेसफुल जानो हानाय नङा। दा बेफोर नोजोरखौ नायनानै जोंनि जितु माने बिटिसिनि थाखानाय जिखिनि गोहो फांसन, बेफोरखौ जोङो बाहायोब्ला जों जुदि मोजाङै गावनि माने जितु अट'नमास जितु जोंनि काउन्सिल, बे सेल्फ गभार्नेन्सखौ जोङो खोमानानै लादों होननानै जों बुंनो हायो आरो। दा बेखौ जोङो नोजोर होनानै जितु सेल्फ गभार्नेन्स, सेल्फ पावारखौ जोंनि ट्राइबेल हिसाबैथ' मैखोम जों बर' हारियानो बुंनानै लाजायो बेयाव। दा बेखिनि गोहोखौ जोङो मोनफिननो थाखाय जोङो 2025आव जरदारै जुजिनांगोन। लोगोसे आं गासैबो जोंनि बिटिसिनि गोरों गोरा रोंखा राखा लाइमोनफोरखौ खावलायो जाहाथे नोंथांमोना नुखानाय जितु प्रब्लेम, बे इसुखौ नुनानै नोंथांमोना जुदि न'आव सिरि सिरि थायोब्ला लासैनो जोंनि जितु अस्तित्व, बर' हारिनि जितु थांना थानायनि मोन्थाय, बे मोन्थाया लासैनो जोंहा गोमालांगोन होननानै आं सानो। बेखायनो दिनै गोख्रों भाबै मोनसे डिसिसन लानानै जों दिनै बिपिएफ दोलोआव जइन जानो थाखाय जों आवगायबोदों। आरो आं जोबोर गोजोननाय मोन्दों जोंखौ जिबायदिहाय बिपिएफ दोलोआ अनसायनानै लादों आरो जिबायदिहाय जोंखौ माने खोथा होदों बेखौ जों मावलांगोन। आरो गोबां समनि गेजेराव जों नुबाय थागोन रायजो राजा नोंथांमोन। मानो होनना बुङोब्ला जोंनि जितु सिंनि बाथ्रा, बेफोरखौ रायजो राजा नोंथांमोना मिथिनो थाखाय सम नांगोन। बेखौ जों लासै लासै जोङो जुजिलांगोन। आरो लासैनो जिखिनि जोङो नुनाय जितु डाटा, जितु इनफरमेसन, बे इनफरमेसनफोरखौ नायोब्लाथाय बिपिएफ दोलोआ रोखा 2025 मायथाइयाव सरकारा दागोन रोखा। आरो बेखायनो आं दिनैनो बुंखाबाय, जाय बिथांमोना गोनो गोथो जानानै दङ इउपिपिएल दोलोखौ नागारनानै गोख्रैनो बिपिएफ दोलोआव जइन जादो, बेखिनिखौ आं बुंनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।